नैबे सावगारियाव नुनाय सुबुंखौ मोजाङै नाय। बिथाङा सासे फ्रड खालामग्रा सुबुं। नखरनि सोद्रोमाया खैफोदाव गोग्लैनायनि मुङाव नंखाय फावथिना खालामनानै अनलाइन पेमेन्टनि गेजेरजों लानानै थाङो 3,000 रां। थारैनो नोंथांमोना गुगल पे, फन पे बाहायो नामा? नोंथांमोना आसाम एबा बिटिआर हालामनिफ्राय गुबुन गुबुन रायजोआव रां खामायनो थांनायाव मानसि गोमानाय एबा खैफोदाव गोग्लैनायनि मुङाव अनलाइन पेमेन्टनि गेजेरजों मदद होफेरबाय नामा? होदोंब्ला नोंथाङा दिनैनिफ्राय सांग्रां जा। नोंथाङा जेबो हमस्लाबनो हायालासे नोंनि बेंक एकाउन्टआव थानाय राङा दसेनो जोबलांनो हागौ। नंगौ, दिनै बेबायदि जाथाया चिरां जिल्लानि माखासे खौरांगिरिफोरनि सायाव जानानै थाङो। दिनै ट्रुकलारनि गेजेरजों मोनथिनो मोननाय खान्थुस मुंनि सासे थगायग्रा एबा फ्रड सुबुङा गावनि नखरनि नंखाय जाथायनि फावथिना खालामनानै कल हरो। बेनि उनाव जाथायनि सायाव रादाब फोसावनो थाखाय चिरां जिल्लानि खौरांगिरिफोरनियाव गाबै गाबै मदद बिहरो। कलआव बिथाङा बुङो जे आदा, आं खयला मैलानि थांनाय बावैसो सिगां आंनि नखरनि, गामिनि आरो गुबुन गुबुन गामिनिफ्रायबो गासै 7 एबा 13सो सुबुंफोरा रां खामायनो थाखाय ट्रेन गाखोना गवा रायजोआव थांदोंमोन। नाथाय बिसोर गासैनाबो दिनैसिम फन आरो सौहैनायनि मोजां खौरां मोनफैनाय जायाखै आरो बिथांमोननि साफ्रोमनिबो मबाइला सुइच अफ होननानै फनाव फोरमायो। बेनि उनाव गावखौ मदद खालामनो एबा रादाब फोसावनो थाखाय थाबैनो आमटेका बाजारसिम फैनो खौरांगिरिफोरखौ खावलायो। नाथाय आरोबाव खान्थुसआ बुंफिनबाय, बे जाथायखौ खौरां लानो थाखाय क'क्राझार कारिगावनिफ्राय आंनि आबौ आरो गुमैमोनहाबो फैनो ओंखारबोगासिनो दं। बेनि उनाव गुबै बाथ्राया जाबाय गावनि बिब'नि आखायाव गारि भारा होनो आरो ड्राइभारनाव थाव सोनो थाखाय रां गैया। बबेखानि गुगल पेआ प्रब्लेम जाना दं होनना बुंहरना खौरांगिरि बिथांखौ रां ट्रेन्सफार खालामना हरग्रोदो अन्नानै बुंहरना उनाव लोगो मोनब्लानो रांखौ हरफिनगोन होननानै बुङो। गमामायैनो बिथांनि गाबै गाबै नंखाय खैफोदाव गोग्लैनाय फावथिनानि मैहुर जानाङो सासे खौरांगिरिया। बिथांनि गुबै थंखौ आबुङै मोनथिजोबाखैब्लाबो बिथांनि सावगारि आरो जानबुं अनजिमाखौ मिन्थिनो हादों आरो दायो खान्थुसनि हेंथायै साजानि गोख्रों राहा लानो थाखाय गाबोननि गेजेरावनो पुलिस बिफाननो गसर थिसनगोन होननानै खौरांगिरिफोरा मिथिहोदों। आदा औ, थांनो नागिरबायमोन नागिरनाया, ओमफ्राय अखाबो हाहांना। अखा रे बिदिनो। खिन्थु कारजों थांसै नामाथाय होनलायलायदोंमोन आरो। कारजोंनो फैदो, कारनि फैसाखौ आं हरगोन दे आदा। औ, ओमफ्राय जायगायासो मा जायगा होनदों ओरैनो? जायगाया एकदम डाइरेक्ट आमथिका सकआव लासै, बे आमथिका बाजार दंना। औ, आमथिका बाजार। औ, बे बाजारसिम फै, आं नेनानै थागोन दे आदा। औ दे दे दे। बे बाजारसिम फै, बेनिफ्राय नोंसोरो जयैनो फैगोन दा? 3 जालांसिगोन जोङो, 3ल'खा जों दा, माखासेया दिल्लीयावसो दंहैजोबो। आच्छा, बे माबा जाना फैगोन ना सापागुरि जानानै? बोरै थांनाय जायो दा नायनोसै, बबेजों सर्टकाट बेजों बारस'नोसै। आच्छा, नोंसोर जेनेबा दा जमा गैखायाना, दाब दाब जायगानिफ्रायसो? औ। आच्छा, अबेनि जागोन बायदि ओरैनो? ओरैनो सानथिफुरनि सासे दङ, ओमफ्राय दादगारिनि सासे दं, ओमफ्राय आं खुंनाय जाहैबाय। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव सापागुरि र'ड, आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।